गावनि बियाबाव प्राइमारि आरो भिसिडिसिखौ लानानै गोनांथारै सावरायदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय ब्लक मावख'आव ब्लकनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा, प्राइमारि आरो भिसिडिसिनि दैदेनगिरिफोरखौ लिंथुमनानै इएम रनजित बसुमतारिया गोनांथारै सावरायदों। दोलोआव मेम्बारशिप ड्राइभखौ माबोरै बारायनो हागोन आरो माबोरै दैदेनलांनो हागोन, बे थांखिजों सावरायनाय जायो। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों, ओनसोलनि सुबुंफोरनि जौगाथायनि फारसे इउपिपिएल सरकारा मोनफ्रोमबो बिथिङावनो खामानि मावगासिनो। जोंहा ब्लकआव मोनसे गोबावथार जाबाय जों जिरायैयाबो, गाबसै प्राइमारि भिसिडिसिखौ लानानै। आरो बेवहाय सावरायनायनि मेइन थांखियानो जादों पार्टी जोंहा मेम्बारशिप ड्राइभ खालामबाय दङ। दा थांनाय इलेकसनाव जोङो 21,000निख्रुइबो बांसिन मोनदोंमोन। दा जों 21,000खौ नेट जोङो माबोरै दैदेनलांनानै जोङो बारायलांनो हागोन, बेनि सोमोन्दैनो जों मोनसे प्रजेक्ट लानाय जादों, सावरायलायनाय जादों। ओमफ्राय बाखि जों इन्टारनेल मेटार माखासे सावरायदों। गासैबो थिगानो दं। माथ्र जोंनि समस्थियावल' नङा, गुबुन गुबुन समस्थियावबो माने जोंनि मानसिफ्रा स्पिड डेभेलपमेन्टखौ लुबैदों। आरो पार्सनेलि सोरबा सोरबाया, गासिबो नङा, सोरबा सोरबाया पार्सनेलि पार्टियाव इनभल्भ दङ हिसाबै इक'न'मिकेलि गावनि न'खरखौ जौगानायनि थाखायबो एसे स्किम बायदिसिनानि माबाखौ मोननो लुबैनाया थाखागोन। खिन्थु बे एसेबां प्राइमारिलि सावरायनो गोनां बाथ्रा नङा, सेकेन्डारिलि बेफोरखौ बयबो सानखायो। मानसि मात्रैनो गाव मोजां जानो हाबासो समाजनि मावनो हागोन, बेखौ साननाया थाखायो। खिन्थु गभमेन्टआ बे 2.5 बोसोराव जाखिनि मावनांगौ बेखौ मावखादों। बेक्तिगत भाबै दिनै जोङो पार्टिनि लिडारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ जोङो फाइनान्सियेलि हेल्प खालामनानै आवगायलांनायनि टाइम फैयाखै, सम फैगासिनो। सम फैबा जों गासिबो खामानिखौ मावलांगोन। जोङो माखासे समाव खोनानो मोनोमोन, नुनो मोनो सार, थांनाय बिसायख'थिनि समावहाय माखासे खोथा होनायफोरखौ लानानै पाब्लिकफ्रा बायदिसिना नोंथांनि हेंथायै माखासे खोथाफोर बाथ्रा, बेनि सायाव सारा मा बुंगोन? ओरै बबे ओरैनोथ' मोनथाय गैयै मानसिनोथ' हा होआ। आरो हाखौ बिपिएफआ 34%, बिपिएफनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन, 66 मानसियानो हा गैया। दिनै बे 66%खौबो माबोरै हानि बिगोमा जानो हागोन, बेनि थाखायनो जों खामानि मावगोन दङ। जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों। लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै, सोरबा बेक्तिनि थाखाय बानायाखै, गावबा गाव बयबो आवगायबोनांगोन। बेफोर खामानिखौनो बिपिएफनि समावहाय 17 बोसोर होनाय जायाखै बा मावनाय जायाखै। बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने सेंग्रा सिख्लाफोरखौ नंखाय लामाजों हान्थिनायनि मेला फाथिनानै समाजखौ नस्थ' खालामबोदों। दा बेखौ लुखांफिननाया गोरलै खोथा नङा। सासे मानसिया मोजां लामाजों थांनायखौ थाब गाज्रि लामाजों दैदेनलांनो गोरलै, खिन्थु गाज्रि लामाजों थांनाय मानसिखौ मोजां लामाजों लाबोनाया एसे गोरलै नङा, बिराद गोब्राब। जायनि थाखाय जोङो दा जों बाब्राबबाय थादों मोजां लामायाव जोंनि मोनथायफोरखौ मोननायजों लोगोसे आवगायलांनायनि थाखाय। बे बेलायावहाय सोरबाया दा हमनानै ला बिपिएफनि मानसिफ्रा जोंखौ होनदों इभेकसन खालामनाया बारा जादों। मा होनदों, इभेकसना नोंसोरखौ खालामनांगोन, मानोना नोंसोरो दिनै फरेस्ट हाफोरखौ इनक्रस खालामनानै गावसोरो मा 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 होनो माहाजोन जाबाय बा हानि बिगोमा जाजोब्बाय। खिन्थु जोंनि जनसादारना दिनै हानि मोनथायखौ मोननो हायाखै। खिन्थु बिथांमोनानो दिनै गावसोरनि बिपिएफ मानसिफोरखौ, जेसेबां हादानावहाय दा इभेकसन जानाय मानसिफोर दङ, मेक्सिमामानो बिपिएफनि मानसिफोर। बिथांमोना हा थाखानानैनो हाग्रायावहाय जोंनि गभमेन्टखौ माने स्टेबोल खालाम, स्टेबोलनिफ्राय माने मा होनो बोख्लायनायनि थांखिजों बिथांमोना माने एसे मानसिफोरनि गेजेराव गाज्रि आबहावा सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना हाग्रा दानदों, माबा माबि खालामदों, जायखौ जोङो प्रटेकसन होनो गोनां जादों। खिन्थु बिथांमोननि बे हाग्रा दानब्रबनायाथ' हानि मोनथायजों सोमोन्दो गैया। बिथांमोना गभमेन्टजों चेलेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनाय, जोंनि पलिटिकेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे नेचारेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे समाज बेबस्थाजों लोगोसे गासैखौबो नस्थ' खालामनायनि थांखिजों बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो। नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिस स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।